Promoter long live, YTF long live, DWF long live, BJP IPF tini yakare phainai takurang no lam sako, BJP IPF tini yakare phainai no lam sako, the promoter long live, Bubagra long live, the promoter long live. তিনি कैसा जोइनिंग प्रोग्राम गंगानगर ब्लॉक ने अंदर बिसी गई चकमा बिसी दोंती पारा बाय आनंद पारा मिले टोटल 24 फैमिली ने 51 वोटर्स 51 वोटर्स 24 परिवार ने बीजेपी आईपीएफ तिरनो याकर तिप्रा मतो फाइका संपूर्ण खाबे खुबे लामसगो चिनि बासका आरबा कैसा जोइनिंग प्रोग्राम तंगो नौ नंगनाय नाय तंदे चिनि माहाय रैसाबरिबो जोइनिंग प्रोग्राम तंगो एमआई सिनारो प्राइवेट बिलिंग इलाका तंगमा एरिया न जोइनिंग प्रोग्राम तंगो दिल्ली दिल्ली नो तिप्रा मथगो सापुर खाय तंगो तिप्रा मथनि एक्टिविटीज न साजागै मुबाग्रानि वान सम्मानि साजागै ग्रेटर तिप्रा लेनि बागै बसका जो थानसावननि बागै जों आमचानि जे आर तिप्रा मथ खाया तंगनै र मनो जों जतन कइनाय तिप्रा मथ फाय जइन दगै बसका थानसानि लामा फाय ग्रेटर तिप्रा लेनि बागै सिनि हानि जोंनो नायगल फांनो नांनाय जोंनो नफां सिनि हावा जोंनो रोल खायनाय सिनि हावा जों बिलियाव जों आरो जों रय तंलिया हैनाय असनो जतन हामबाय